बबेनि होनदोंमोनलाय नोङो? दावराव नङा, दाउ गाख्लायाखै बे। साइसथ'। ओइ सालि, खोनायाखै नामा नों? हा? औ आयै, ओंखाम जानोसै। दे थांगासिनो। र' दे, जोंना बिखुनजोआ ओंखाम जानो लिंहरबाय आंखौ। थाथ'। मा जालाबायखो? मालाय लाइभ थानायखौ मिन्थियाखै नामा? मा जाखो? फैसा बबेनिफ्राय फैदों? मालाय लाइभ थानायखौ बरबाद खालामग्रा बियो। नों होनो हादों? मा घन्टा लाइभ बेलाय? मा घन्टा लाइभ? मा मोखां देखायलायबाय थानाय बेलाय? जायाफ्रा मानो? मा गेम बेलाय? नै जालु, बेजोंनो गाननाय जोमनाय बायगासिनो दं आङो, मिथिबाय नोङो? फैसा मोननायजों नों बायना होनो हादों? इयुथ! थाइबेसे खामायनो हाखो नों? थाइबेसे खामायनो हाखो? हिसाब होलाय आंनो बे गेमाव थानानै। हिस्ट'रि देखायदे दानो, लिस्ट देखायलाय। नोंनोलाय मा नांनायनि खिथालाबायनोसै आंलाय? जौ लोंनो बिनो नोङो? थाइबेसे मोना आंनि गोसो। बबेनि एथ' दुगा जाखोब्रा नोंलाय? साला गोदो सेंग्रायाव आंनिफ्राय फैसा संख्ल' जानानै आंखौ गलाम खालामदों नोङो? दियायदोंसोलै मानसिखौसो। माला जाया? नोंसो आंखौ गोदो रिसार्चसो हरबाय थायोमोन। आइ आफानावनो मेरलाखा आहा, जाथ'नोसो हाया। बिया नोङो? गोदो दख'ना बिबाबो मोनैयाव ब्रेकआप खालामनो नागिरलायग्रा, सेंग्राफोरजों बेरायबाय थाग्रा। रागायासो नोंखौ दानो होनसै नामाब्रा आंलाय? नैलै। बुथारनानै जादो आंखौ, बुथारनानै जादो। दानो बुथारनानै जाखादो। नोंनि आखायावनो थैलांसै आङो। नों बायदि हौवाजों संसार जास्लायस्लाय थैनायानो स्राखा आङो। नोंसोर बायदि अगियान हिनजावखौ बुंबाबो हाखाया। फंसे होनबा फंनै फंथाम होनफिनग्रासो नोंसोरो। रागानो मबाइलखौनो दा देख्रुबना होगोन आं। मानि बन गेम बे? जायाफ्रा मानो? नोंनि जायाखै मिथिबाय ना? आंनि बन गेमाव थानायखौ जेबो दा बुं नोङो। जेबो मोन्थाय गैया नोंहा बुंनो। बांद्राय उल्था दा जाबाय थासिदे नों आंजों गथ'। नोंखौ दा जोनानै थांफागोन आं। मानि मा एथ' आंखाल जादों नोंहा? मानि आंखाल जादों? आं होनो हाया नामा? मा खालामनो नों आंखौ हो? मा खालामनो नोङो? आंखौ बुनो हाया सानदों नों? हो? आंखौ बुनो हाया सानदों नों? ए बुलायदोंसो आरो। माथो जाथारदों राव बेलाय? आंखौ बुनो हाया सानदों? बुलायाखै, मोसादोंसो। नोंसिना मोसानाया एसे आलदा टेकनिकनिलै आदा बाजै। मालाबा आंहाबो टिउसनसो लाफैनांगोन। आरो बेहालाय बोरै फैनो मोनलायखो? बेबो आंनि गोसोथोनाय। बन गेमाव लोगो मोननाय। आं लिंहरदों। खर' गाज्रि। मा दाबो फैयारा बेलाय? जै फैबाथाय खेबसे गोबागोन आं, बेनि उनाव खेबसे खुदुंगोन आं, बेनि उनावसो रायज्लायगोन आं। गोबाबा माबायदि मोनगोनथाय? र' सना दलर थाथ'। एसे गोबानायथारसैलां। एसे खुदुंनायसैबोदां। मानसिफोर नुबा मा जानांगौ जाखो? हमनानै बुजालाबायबा लासिंसिं जेबो कन्ट्रलानो गैया। साइज हिनजावखौ नुब्लाथाय बिखायानो दुब मावखांला जोबो आंना। नै दाबो मावगासिनो दङ। आंखौ हाबा जाखानायखौ नुवाखै नों जाम्बा? ओरैनो हाबा जानाय मानसिफोरखौ सेंग्राफोरजों नुबा मानसिफ्रा बिराद बायदिसिना होनो। थै बाद हो। हाबा जानाय हिनजाव जाब्लानो जायो आंना। बिदिब्ला नों जोबोर मोजांहाय। दानिया बुंदो बबे रेस्टुरेन्टाव जाहैयो? जानायखौ मा सिन्था खालामदों? थाखा दं, फैसा दं। सिक्स पकेटाव गासिबो फैसा दंजोबो आंनाव। थौ दानो। सोर? मा जाखो? नोंनि बिसिखौ सामलाय मा सामलाय? आंनि बिसियालाय मा जाखो? आरो नोंलाय सोर? आंखौ दा सों। नोंनि बिसिया बन गेमाव लाइभ थायै आंनो बयफ्रेन्डखौ बरायनानै लाबाय। आंनि बिसियालाय मानो नोंनि बयफ्रेन्डखौ बरायनानै लालाबायनांगौ जाखो? फिसाइ थाखानानैलाय मा गोदाव सोराव बुंफैलाबायदों? आयै फिसाइ बिलाइ होग्राथारसै नै, ओंखायनो बिसिया बिदि जानो हादों। नोंहा नोंनि बयफ्रेन्डखौ सामलायनानै दोननो हाया नामा?
नोंहा आंनि बिसिखौ रायफैनो मा दरखार मालाय बन गेमाव थानानै थाइसे थाइनै खामायदों साला मालाय संसार जानायाव अर सुफैग्रासोलै नोंसोरो नोंनि हिन्जावानो आंनि हौवानो बिदि कल फन हरबाय थायो आंजों मोजांखौनो रायलायला आंनि हौवाया बेलाय नोंसिनिसो खोथा मालायनि संसार जानायाव फिसाइ गोनांखाखौ अर सुफैनो मा दरखार नोंहालाय नोंनि हिन्जावा गाज्रिखा नोंनि हिन्जावखौ सामना दोन नङाबा हले गाबोनसो नालायसिगोन आं दिनैनिफ्राय फैबावल' दे नों जोंनाव सालिया नंखाथारगौ बे फैग्रोथोंसैल'लै बियो इयो बेखौनो देन दिनै ओइ सालि मबाइला हट मानि लाइफ बे हगार मानि लाइफ बे मा जालाबायखो हट खर' गाज्रि फाग्ला मालायनि मबाइलखौ बानो सिख'लाबायखो गाज्रि जाबा मिथिया गोदान बायना होफिननांगोन नोङो गोदान बायनोसो होनदों नोङो बे मबाइलखौ दानो दिखुनो हागोन आङो साला बन गेमाव लाइभ थायै साबेसे सेंग्राफोरखौ फरायबाय थादों नोङो हाबा जाखांनानै लाजिया नोङो हाबाब आंलाय बुरैनानै सोर सेंग्राखौ फोथायबावनांगौ जाखो खर' गाज्रिसो जाखो ना माखो नोंलाय गोदाव सोराव खोथा बुंलाबायनो ओइ आं खर' गाज्रि जायाखै मिथिबाय दासो सासे सिख्लाया फैनानै थांदों नोंनि थाखायनो आंहा स्रायजाबाय माथो बिनि बयफ्रेन्डखौ फरायनानै लादोंनो नोङो लाजिया नोङो सोर खर' गाज्रि सिख्लामोन बेलाय नंथारैखौनो जानला मोनला बुंफैलाबायनाय दस्राखौनो आंखौ नोंनानै बुंफैलाबायखो ना माखो बेलाय गोदाव सोरावनो आइयै आं नङा दै बायदिसो जालायबावबायलै बियो मानसिखौनो दा नै होगारगोनलां मारै एसेयावनो आखाइ थिखोलाबायो नोंलाय नोंनि थाखायनो हांख्रबजोब्बाय आंलाय सोर सेंग्राजों लाइन मारिलाबायनांगौ जाखो गोदाव सोराव बुंलाबायो दाया नंगौ नालाय जाफ्लादों हागोन नों आंखौ हागोन ओंखाम फिथर दौनानै बुरखायनो हागोन नों आंखौ सालाद नोंखौ दानो बुथारनानै फबनानै दोनगोन आं मिथिबाय लासिंसिं असनमान दा खालामबाय दा आंखौ आं नोंखौ मानो असमान खालामनांगौ जाखो आं बन गेमाव लाइभ थायै गावखौ हेफाजाबसो होबोगासिनो दङ फैसा थाइसे थाइनै खामायनानै मिन्थिबाय जालु घन्टा नोंनि बन गेम गेलेनानै फैसा खामायनानै आंखौ हेफाजाब होनाया ओइ गारनोबा गारनो होनखादोलै दानो फारिलाय बेसिगोन आं लासिंसिं बेफोरबायदि मालायजों बेफोरबायदि खारफानाय मानाय आं सुथारा बिदिखौ मा जानला मोनला बुंगासिनो दं नोंलाय खारग्रोबा खारखांसिगौमोन आङो मा लांखायावनो जौ लोंनानै खर'आसो गेसु जाखो ना माखो नोंनालाय बेखौ फाग्ला फाथैनावसो दोनहरनांसिगौहाय आंखौ फाग्ला फाथैगाव दोनहरनो नोङो आंखौ फाग्ला फाथैगाव दोनहरनो नोंनासो बे बन गेमखौ गेलेनानै खर'आ गाज्रि जाबाय मिथिबाय नोंखौसो दोनहरनांसिगौ साला ओंखाम ओंख्रिबो जेबो संनो मिथिला खुरनानैबो होनो मिथिया नोंखौ गथ' आंहाबो आंनि आथिङाव गसंनो लुगैयो बाल बेखौलाय नोंहालाय मा बुंबाय थानांगौ जाखो नोंनि फैसा खामायनाया हौवासो नागिरदों नोङो बे बन गेमाव लाजिनो रोङा साला हौवा थोनो रोङा नोंखौ दा थाव होगोन आं मिथिबाय हौवा थोनो रोङाबालाय माथो नोंखौनो गोसोथोदों नोंखौनो लादों आंलाय बिदिब्लालाय सिख्लायावनो गोन्दा गोन्दि मेदला लागौमोन ना आङो दे जाबाय दे नों आं फंसे बुंबा नों फंब्रै फंबा बुंखायो दे नों बुंदोल' दिनैनिफ्राय नों बे लाइभ गेमाव बन्द' खालामगोन ना खालामा नांगौब्ला थैगोन थेवब्लाबो बन्द' खालामनो हाया आङो मा दं बे गेमाव मा दं थाइबेसे खामायो नोंलाय माथो आं खामायनायखौसो जागासिनो दिनैनिफ्राय बन्द' खालामनोबा खालामाबा हयले रागा जोंनांगौबा नों आंखौ बुनोब्लाबो बुथारनोबा बुथार गोदानबा गोदा थेवब्लाबो बन्द' खालामा आङो बे गेमाव थानायखौ नों आंजों जुजिमारदोंसोना आइदि नों बन्द' खालामना खालामा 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 नोङो हगार आं खालामा बन्द' खालामना खालामा बन्द' खालामगोन ना खालामा साला सैमा फाग्लि फाबसि सुनि दाबसि ओरैबा ओरै बेरायबाय थाग्रा नोङो हौवा नागिरहैग्रा नोङो बन गेम गेलेनानै फैसा खामायनो नोङो नोंखौ दिनै बुथारथारगोनलां खोथा मानिया ना नोङो लाजिया नों मालायनि हौवाजों बेरायनो साला लाजिया नोङो नोंखौ बुदोंथ' नोंखौ मुलि होना बुथारगोन आं फाबसि सुनि सालि दिनै न'आव थानो मोना नोङो साला हाबफै नोङो नों आंखौ बुदोंथ' फाबसि नोंखौबो ओंखामाव मुलि होना बुथारगोन आङो आइदि मोनबावगोना नों आंखौ आरे
लाबो